हेलौ लोगोफोर वेलकाम आंनि लाइभआव फैदो दसे बयबो इनिफ्राय जोंहा आइनि गाबोननि थाखाय मराखाम दं आरोना इनिफ्राय दिनैहाय जोङो नै आइनि मोनहानि न'आव दंफैयो बिमा बिफानि न'आव बिमायाथ' गैला आरोना बिमानि मराखामाव दंफैयो नै बे आंनि फिसालायाबो दंफैयो आरो सेंग्रा देरथारबाय आंना फिसालाया माथो होनबालाय बिदि थाबाय थानांगौ ओमफ्राय नै इथिंजाय आनैनि फिसाला दङ नै जिरायदों जों दसे नैबे आनैनि फिसाला इसोर सानैजों समान समान एसे नैबे राजाया देरसिन आरोना नों खै बोसोर जाखो राजा बेयो राजाया माबा जाबाय आरोना जेनेबा क्लास 8 जाबाय ओमफ्राय नैबे जोंहानिया 7आव दङ आरोना क्लास लाइक होदो सोरबाफोर बेनिफ्राय साबसक्राइब खालामनाय गैयाबाबो साबसक्राइब खालामनानै होदो आरोना सिथ्लायाव खामानि मावगासिनो दङ आं एसे नोंथांमोननोबो देखायहैनोसै आरोना मानसिफोरनि साइनासालि लुनायखौ हा फाथै ओयाव दं र' फाथै ओइ खादायाव दंखायो र' आं लायनि गय फाथै लां इखौनो ए गया दंखायो नारजि बासिदों मा आबै आबैया नायना गोमबाय हा सोरो हा जानो अबाव थांखोथाय थिंजाय अबावबा थांबाय खोमा रानि ओंखाम जानो जलफिसो जागासिनो बार बारदों साबसक्राइब खालामनानै होदो सोरबाफोर साबसक्राइब खालामनाय गैयाबा फैदो बयबो लाइभआव दसे नारजि बासिदों नै ओरैजाय नै नारजि बासिगासिनो अखा हाहां हाहां जादोंहाय ख्रिस्टमासनि मोसौ फुथारदों जि नानिखौ जाबाय आंना माइ हायै हायैनो दाख्लै माइ हानाया मोजां माबा मोनसे लगायना ला जेबो नङा आंनि अरिजिनेल बियो फिल्टार लगायना लाग्रा राजा मोनायो दङथाय नोंथांनि थांथ'वालै जिरायना दं गेलेथों थाहै
Salah. Kok bisa? Kalau teman. Jangan mosan. Katanya 좀 주잖아요. 여러분아 감시해요. 항상 있다. 저는 ini deh Pak. 감자들. दसे थाबायथिंलाबायनोसै आङो साहा एरि होनो माबा जगार खालामहैनोसै दोनथ'नोसै दे बारा टाइमबो गैया नालाय लोगोफोर खामानि मावनांगौ एसे बेनिखायनो दोनथ'नोसै नोंथांमोनजोंबो एसे नुजाबाय आरोना दसेनि थाखाय ओमफ्राय बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनलायसिगोनलाय बिराद गोबाव जाबायमोन आङो इनिफ्राय लाइभ लाबोयैयाबो दासो लाबोनो मोनदों समानो आंहा मिलाया जाबाय थाग्रा जाथारदों दामानि ओमफ्राय उफाय गैया इनिफ्राय भिडिअफोर बानायनानै दोनदोंबाबो इदिखौनो खालामनो मोनाखै आङो दा आइनि मराखाम आरो दाख्लै माइ हानाय एकदम मेंनानै उन्दुयो इदि जादों आरोखि ना हेलौ आब' होनहरदोंमोन नै आगै सासेया दोनथ'नोसै दे सनाफोर आङो खामानि मावनोसै एसे आइनि मराखामनि थाखाय आं एसे खामानि मावनोसै लोगोफोर आगैमोन सनाफोर बाय बाय